लोगोफोर नै जोंहा लाबोलायबाय आदैया माखा अमा जोंहा फिसौजो आलासि सासे दं नालाय बेनो एसे बेदर जाहोबानोसै अमा ओमफ्राय बेजों लोगोसे नै भेन्दिजों ना गोरानजों संसै अमाजों टमेट'जों संसै ओंखायनो बिसोरथ' सिख्ला मानसि जानाय ओंख्रि बिदि जाखाया बे टमेट'जों अमाजोंखौनो जाफैसै दसनाफोर मा देखायलांनो हायो देखायलांनो नाजानोसै नै मादैया लागायनोसै बे दिसि नामा अमाया दिसि नङा एसे फिसासोमोन नामा अमाया सोगोथार बेदर रुनाया मोनबाय लखबनोसै ना गोरानानै आं बेसेबां दंबावो ना गोराना बुरजा दंबावोहाय आंहा बे खुसिया फोराननाय दं मोदोमजोबखायो माबाखौ खेंबानो बारा बुरजा होआहाय बांद्राय जेव जेवबा जानो बायो ना गोरानखौ एवग्रोना लानोसै भिन्दि होसनसै खेबसेनोसै आंना लोगोफोर भिन्दिया बांद्राय मोनद्रायबा थावा बेखायनो नाजों खेबसेनो संखानांगौ एवनायाबो जाबायहाय आंना दै होलाबायनोसै दै होनोसै भिन्दिजों नाजों क्लुब क्लुब जानोसै दै होबावनोसै मोनबायानो नै आंना आं बिदिनो जागोन बांद्राय मोनब्रैबा नालहे मोनामोहाय हरबावनोसै टमेट' खाहैसै ओमफ्राय आयौ बारियाव हाबियानो जि गोबावसै आङो नै टमेट'आ आयै इसर आपेल फिथाइफोर बादि मोनफ्रुजोबनानै दं सोर जानो खाना लांफैहाय लोगोफोर आंनाव टमेट' फिथाइया नै बारियाव मोनफ्रुजोब्बाय आयै टाइमखौनो मोनलाबा आयौ दिनैसो अमाजों जानो होननानै नायफैबाय आं मोजां मोनफ्रुजोब्बाय जि सिंग्रि बेरदेरबायहाय मोजांलै बिफाया बेखायनोसो मोनफ्रुजोब्बाय होनदों आरो नायफैयाखै बेगरखौ सिफ्रुनानै आराम होनोसै बेगर सिफ्रुबा एसे गेस जागायोहाय बेफोरखौ सावनानै जानोबो टाइम मोनाहाय हाबाब नै लोगोफोर टमेट'खौ होखानोसै बेगर गारबाय आङो टमेट'खौ होखानानै होनोसै आंना रेडि जाबायानो नै टमेट'जों अमाजोंआ खांनोसै संख्रि बानलु लागायजोबथारबाय यामि नुथारबायना लोगोफोर हेल' लोगोफोर मादैया जानोसैलाय ने ओंख्रिया गोथावथार भेन्डि ना गोरान ओमफ्राय अमा बेदरजों टमेट'जों बानलु थाइनै लाबाय बै मा सिथारदों अमाखौबो लागायखानोसै होजोबखानोसै थोरसियावनो दामा दुमा आक्रमन होथारनोसै लोगोफोर आक्रमन
भिन्दि ओंख्रि दिनैसो फार्स्ट टाइम हाब क्लुब क्लुबलि मोनलायो मोननो खोमा बिराद गोथाव जादों टमेट'जों अमाजों नाया एवग्रोदों नालाय बिराद गोथाव जादोंथ' मोदोमलायथारदों गोथावजोबहाय मादैना गासिबो माबार जाथारसै टाइमआ लेट जाबाय लाजोबबाय Ang nabalik ka lagi lagi. Paano po siya? Pues ba bảy lên pin gì không ra nó ra. Ê mà cái hở. Cái gì? Mấy đi phột. Gì à? Cái sắp nhìn đi phột. Hindaw magangka pindi ko sana ya wala sekarang sudah kami ni ini munglang jatah yang ada ikut kerja kadang India berjalan ini sih pasti jalan lah kita mandor no đơn ba hay tàu đâu ta đừng tham gia này này 산중하고 하지 딱 해네 싸다가 파 당황을 하죠 이제 또 관심 아니면 가야를 하죠 정말 또 손앞을 다녀서 접하봐 저 신나는 타가를 잘해서 사바이걸
आं बेखौ हारसिं हुफ्ला हुफ्लि जानोसै बाय बाय